बेलायनो हामबाय सिनि प्रेस मीडिया कई सोशल मीडिया नो सिंदिनी सुरमा 46 सुरमा कन्स्टिट्युएन्सी लो सिरि ताखुब बाबुराम सातनामिनी मने इलेक्शन सिनि तिप्रा मथनि कैंडिंग को सिनि फाइजा सिनि लगी दंगो सिनि काका अनंत दंगो बायाति दंगो सिनि अमियो दंगो सिनि फ्लिप्रियांग दंगो कई सिनि ताखुब आपन दंगो ताइबो सिनि ताखुब तुषार बरन लोकल नो ते वाइटेप दंगो वाइटेप खरमनि दंगो सिनि सुरजित मकबाई सिनि दिलीप मुंडा ताई सिंदिनो आरो मीटिंग खाइमाने बावरा सं प्रोग्राम खाइमाने अमन मेन कारण काके बैसांनि सालो जों तिब्रा मथा कप्लायंनाय जतनो एरियन बरक बिनि सिंगरो तामनि से बीजेपी ना फाय कांग्रेस ने फायगा ताम पार्टी ने फायगा जों आबो साया टोटल जागा 200 भोटार से तिब्रा मथा बरक हापाइगा तिब्रा मथा बर आगे सिमन हिमि दङ तिनि गते बाकी जाकी सुटा दङ आबर कोन तिनि हापाइगा बनि बागै प्रोग्राम बेलायखना हामबाय पाइपलाय हामबाय बस कांग्रेस सालो सिनि तिब्रा मथा असेंबली वो स्टार्ट खाइनाय जों और श्रमानि सिमि बनि बागै सिनि तिब्रा मथनो केबो केबेंनि नारक माया सिंजि दिनै बनि बागै सिंतिनि अ सुरमा केन्द्रनि दुलसरा एडिसि विलेज सिंतिनि अ जागो कैंपिंग जीपी ग्राम पंचायत संगा जागा तिनि जॉइनिंग सभा खाके